हारियाना सरकार टुरिज्म बिफाननि 37थि मुलुगनां क्राफ्ट मेलाया बोहैथि दाननि 2 फेब्रुआरिनिफ्राय 15 साननि हाबाफारिजों सुरजकान्तआव सोलिगासिनो। हारियानानि सुरजकान्तआव सोलिबाय थानाय मुलुगनां क्राफ्ट मेलायाव BTC हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल बिफाननि मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारिया बिटिआर हालामनि हानजासे सुबुंखौ लोगोआव लाना गुबुन गुबुन जायगानि हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल बिफाननि सामलायगिरिफोरजों नायगिदिङो। मख'जाथाव बाथ्रादि हारियानानि सुरजकान्तआव जानाय 37थि मुलुगनां क्राफ्ट मेलायाव भारत हादरनि गुबुन गुबुन रायजोफोरनि अनगायैबो थाइलेन्ड, उजबेकिस्तान, ट्यूनिसिया, जाम्बिया, नेपाल, घाना, कमरस, माली आरो गुबुन बायदि बायदि हादोरनि आखाइजों बानायनाय गानजोम मुवा बेसादफोरखौ दिन्थिफुंनायजों लोगोसे फाननाय जादों। लोगोसेनो बिटिआर हालामनि आर'नाइ, बिहु फालि, गामसा आरो गुबुन बायदि बायदि दानाय सिफोरखौबो 37थि मुलुगनां क्राफ्ट मेलायाव बयनिबो अनसायनाय नुनो मोन्दों। गुबुन फारसेथिं क्राफ्ट मेलायाव बाहागो लानाय BTCनि मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारि आरो जाम्बियानि सासे गलादारा ओरैबायदि फोरमायो। दा दंफैयो आङो दिल्ली सुरजगन्ज हारियानानि मोनसे जायगायाव। बेयाव इन्टारनेशनेल मोनसे एक्सप' जादों। बेयाव फैनानै आं मोनसे बिराद मोजां मोनसे फिल खालामनो हादों जे बेयाव जे माखासे सोलोंनांगौ आरो बेयाव जे माखासे बुस्थुफोर गोदान गोदान मुगाजों गोरोबनानै बुस्थु बानायनाय बेफोरखौबो सोलोंनांगौ। आरोबाव ट्रेडिशनेल जिफोर ड्रेसफोर दङ बेफोर जे दिनैनि दिनावहाय मोजां जायगा मोननो थांगासिनो दं बे बुस्थुखौ आं दिनै बेयाव फैनानै मोनदांनो हादों। आरो ओरैबायदि मोजां मोजां जिनिसफोर दङ जाय जिनिसफोरखौ जों दिनैसिमबो जोंनि जायगायाव दङ खिन्थु बेखौ जोङो रेसपन्स होआखै आरो बेखौ जोङो बाहायनो रोङाखै। बे दिनै बेबायदि बाहायनायखौ आं गोबां नुनो मोनदों। आं बेयाव गोमोथाव दा आमेजिं। जोंनि जायगानिबो माखासे प्रडाक्टसफोर फाननाय नुदों। नोंथाङा मा बुंनो सानो बिनि माबाजों? आङो जोंनि आसामनि माखासे बेयाव स्टल बसायनाय नुदों। बिथांमोनखौबो जोंबो आं मोगा मोगि जाबाय, रायलायबाय। बिथांमोनहा माबायदि फाननो हादों, माबायदि रेसपन्स मोनदों आं सोंनायाव बिथांमोना बुंदों जों मोजाङै फाननो हाबाय, एकदमबारे बेस्ट सेल खालामनो हाबाय होननानै बिथांमोना बुंदों। आरो आसामनि जिथु जेसेबां ट्रेडिशनेल ड्रेसफोर दङ, हेन्डलुमनि प्रडाक्ट दङ, बेफोर बुस्थुखौ बे दिल्लीनि आरो इन्टारनेशनेल मानसिफ्रा बेखौ एक्सेप्ट खालामनानै बायनानै लांनायखौ बिथांमोना दिन्थिदों। You are from Zambia, From right? Zambia, yes. Okay. Yeah, Okay. we are here to showcase. How is your experience in India over here? Our experience is very good. Yeah, Indian people, we didn't expect that. They are very good people. Yeah, they welcomed us and we shared very good knowledge in terms of business. Welcomed, so we are happy for that. We are than this. Please, from Zambia, one of the best artists who have come to do these. I do them myself. Yes.